माब्लाबा थाम्फैनि उदखार माब्लाबा जानाय लोंनायखौ मोजाङै जानो हाया चिराङाव गाज्रि मोनामनाय थासारि चिराङाव पोल्ट्री फार्मनि मोनामनायनि गुबुंनाय थासारि चिरांनि दमगाव आरो बड्डियागुरिजों नांजाबनाय चिरां पोल्ट्री फार्मनि गाज्रि मोनामनाय थासारि जाउनाव जायगानि थागिबि सुबुंफोरा जोबोद गाज्रि जेंनाजों सैनांगासिनो दं खेबसे नङा खेबनैल' नङा बेबारजों खेबथामसिम जाबाय ओनसोलाव मोनामनाय थासारिजों सैनांगासिनो दं थागिबि सुबुंफोरा माब्लाबा थाम्फैनि उदखार माब्लाबा जानाय लोंनायखौ मोजाङै जानो हाया माब्लाबा उन्दुनाय समाव शान्तियै उन्दुनो हाया बेबायदिनो माब्लाबा फरायसाफोरनि बेरामजों भुगिनांनाय आरो पोल्ट्री फार्मसनि दै गलांनायजों बिगुरनि बेराम जानांनाय ओनसोलनि रायजो राजाफोरनि गाज्रि थासारि जानाय लोंनायजों लोगोसे उन्दुनाय समावबो मोजां रोखोमै उन्दुनो हाया जानानै फैदों जायगानि सुबुंफोरा थांनाय मैया मोनसे मेलनि गेजेरजों बे अजदखौ दिखांदों मोनब्रै गामिनि रायजो राजाफोरा फारियै अन्थाइबारि दमगाव बड्डियागुरि आरो बरनिलिबारि गामिनि गावबुराफोरजों लोगोसे आफादगिरि नेहाथारि आरो ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना गोख्रों अजद होदों सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोना जोबथा थांखि लायोदि जाकब नार्जारिनि चिरां पोल्ट्री फार्मखौ बन्द खालामनांगौनि दाबिजों चिरां जिल्ला बेंगिरिनो मेमरेन्डाम गथायनाय आरो ओनसोलनि आउटपस्टआव आइसिनो आर'जलाइ होनाय जायो आरो बे आयदायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोना माखासे गोख्रों बिबुंथि लाखियो অবস্থা সময়টা একদম ঘর ভিতরে গন্ধ এই অবস্থা হওয়ার কারণে আমিও আমার উঠাবাড়ি আর দমগাঁও ভুদিয়াগুড়ি আর বড় নীলবাড়ি এইখিনি লৈ মানে অলপ চিন্তা চৰ্চা কৰি মানে কেনেকা যে ভাল হ'ব বুলি আমি আশা কৰোঁ আৰু ভাল হোৱাৰ কাৰণে আমিও এটা চিন্তা চৰ্চা কৰিছোঁ মালিকৰ লগত যাতে ইও চিন্তা কৰে যে পাব্লিক হেৰেছমেণ্ট হাৰাশাস্তি যাতে নহয় এইখিনি কৈ আমি সন্মত মাৰিলোঁ